खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिआर सरकारा हलथुगाव आरो कसुगाव हाग्रा ओनसोलनि थागिरिफोरनो हानि फोरमानलाइ होबाय। सोलोंथाइ मन्थ्रिया फरा बिजाब बेखेवबाय। अनलाइनाव गासैबो फरा बिजाबखौ मोनगोन। एमपि फान्डआव बेले-बेजे आरोबाव सानै एसिएस अफिसारनि जामिनखौ नेवसिगारदों। एनएलएफबिआ बक'खौ आफादनिफ्राय एरख'बाय। एनएलएफबिआ मोननै बाहागोआव गावस्रानायनि लामायाव। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि थासारिखौ लानानै खौरांगिरि मेल होदों। मणिपुराव दुंहाव थासारि, सानबानि थाखाय मबाइल इन्टारनेट बन्द। सौरागुरि गामिनि सासे राफोद आबादारिया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। जम्मु काश्मीराव आर्मिनि हेलिकप्टार जाब्रबथाय, सानै जोखोम। साननैनि हाबाफारिजों गवायाव बायजोआरि मन्थ्रिफोरनि एससिअ जथुम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हलथुगाव आरो कसुगाव हाग्रा ओनसोलाव जिउ खांनाय रोजा रोजा रायजो राजानि मेगनाव दिनै खुसिनि मोदै। क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय हलथुगाव आरो कसुगाव डिभिजनाव हाग्रा सिफायनानै गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय थागिरि सुबुंफोरनो दिनै बिटिआर सरकारा हा मोनथायनि फोरमानलाइ रानदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा दिनै फरेस्ट राइट एक्ट 2006 नि खान्थि बायदियै हलथुगाव आरो कसुगाव हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो संसार जाबोनाय थागिरि सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ रानदों। भाटगाव सोरखारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सरकारा दिनै हानि फोरमानलाइ रानदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोरमायनाय बायदिब्ला हलथुगाव आरो कसुगाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय गासै 7144 नखरफोरनो दिनै बिटिआर सरकारा हानि फोरमानलाइ रानदों। मोननै हाग्रा डिभिजननि गासै 25,500 बिगा हाखौ थागिरि रायजो राजानो राननानै होनाय जादों। सोरखारा क थाखोनिफ्राय 12 थाखोसिम फरायसाफोरनो बेसेन नाङि फरा बिजाब होयो। बेनि गेजेरावनो फरायसाफोरनो गोरलैयैनो फरा बिजाब मोनहोनो थाखाय डिजिटेलाइजेसन खालामनाय जादों। 12 थाखोसिम गासैबो फरा बिजाबखौ डिजिटेल बिजोङाव मोननो हागोन एबा अनलाइनाव मोनगोन। बेनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ टेक्सट बुक एबा फरा बिजाब बेखेवबाय। गुवाहाटी काहिलिपारायाव थानाय सर्व शिक्षा मिशन डाइरेक्टरेट मावख'आव बुधबारखालि सोलोंथाइ मन्थ्रिया फरा बिजाबनि भार्सनखौ बेखेवदों। गुबुन गुबुन मोन 19 रावाव फोसावनाय जादों फरा बिजाबखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसाफोरा गासै गां 475 बिजाबफोरनि PDF कपि डाउनलड खालामनो खाबु मोनगोन। बेनि अनगायैबो सोरखारा गं 470 फरायसालिसिम डिजिटेल डिभाइस हरगोन। सा 46,69,501 फरायसुला फरायसुलिफोरनो गासै 1,90,26,501 बेसेन नाङि फरा बिजाबखौ राननाय जादों। फरा बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला शिक्षा सेतु एपआव 54,000 फरायसालिफोरा प्रफाइल आपल'ड खालामदों। शिक्षा सेतुनि जोहै फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि प्रफाइल आपल'ड खालामनायनि उनाव फरायसालिनि आंखाल आरो अजदफोरखौ लानानै जेंना सुस्रांनो हागोन। आरो खमैबो 1,300 फरायसालिफोरा प्रफाइल आपल'ड खालामनो दंबावो। 10,000 प्राइभेट आरो केन्द्रीय बिद्यालयाबो गावनि प्रफाइल आपल'ड खालामदों। स्टेप बाय स्टेप सुस्रांगासिनो दं होननानैबो फोरोंगिरिफोरनि सन्मिलनखौ खावलायनानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों। एमपि फान्डआव बेले-बेजे खालामनाय केसआव लोब्बा थानाय आरोबाव सानै एसिएस अफिसारनि जामिनखौ नेवसिगारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला रायजो सभानि एमपि अजित कुमार भुयानि मेम्बार्स अफ पार्लियामेन्ट लकेल एरिया डेभेलपमेन्टआव राङारि बेले-बेजे खालामनाय केसखौ लानानै आरोबाव सानै एसिएस अफिसारनि अग्रिम जामिनखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदों।
MP फान्डआव बेले-बेजे खालामनायाव लोब्बा थानाय कामरुप मेट्र' जिल्लानि एडिशनेल कमिशनार सुकैनिया बरा आरो हेमन्त कुमार दत्त मोना अग्रिम जामिननि थाखाय आर'जलाइ होनायखौ दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदों। बेनि सिगां मैया आसाम सोरखारनि हम एन्ड पलिटिकेल बिफाननि सेक्रेटारि शर्मिष्ठा बरानि अग्रिम जामिनखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला अजित कुमार भुइयानि MP फान्डआव बेले-बेजे जानाय केसाव लोब्बा थानाय सोद्रोमाफोरनो अरायजोर जामिन होनायनि सायाव फैगौ 22 मे खालि गोजौ बिजिरसालिया खोनासंथि होनायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सनि नायबिजिरनायाव अजित कुमार भुइयानि MPLADनि फान्डआव राङारि बेले-बेजे जानाया सोराङाव फैदोंमोन। बेनि उनाव बे जाथायजों लोब्बा थानाय 4 ACS अफिसारखौ थांनाय मार्च दानावनो साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। सासपेन्ड खालामजानाय 4 ACS अफिसारफोरा जादों हम एन्ड पलिटिकेल बिफाननि सेक्रेटारि शर्मिष्ठा बरा, कामरुप मेट्र' जिल्लानि एडिशनेल सेक्रेटारि सुकैनिया बरा आरो हेमन्त कुमार दत्त, तिनसुकिया जिल्लानि परिषदनि CEO मुनेन्द्र बरदले। सोरखारजों गोजोन सावरायनो थाखाय हाथियार दोनथ'नानै डेजिगनेटेड केम्पआव थानाय हाथियार लाग्रा आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFB-आ आफादनि लेङाइ आफादगिरि बि बक' एबा भबेन बसुमतारीखौ आफादनिफ्राय होखारबाय। NLFB-नि आफादगिरि बि बुंथिगिरिया सागान होनाय गांसे प्रेस बिबुंसाराव बि बक'खौ आफादनिफ्राय एरख'बाय होननानै फोसावदों। आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय लेङाइ आफादगिरि बि बक'खौ एरख'नाय जादों होननानै प्रेस बिबुंसाराव रोखायै मख'नाय जादों। NLFB-नि सासे दैदेनगिरिया बुंनाय बायदिब्ला सोरखारजों गोजोन सावरायनो थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोफिननाय समाव बि बक'आ जोबथेसालियाव थानाय रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होननानै बुंदोंमोन। नाथाय बे बुंनाया रायजो राजानि अननाय आरो मदद मोननो थाखाय रन्जन दैमारिनि बाथ्राखौ खुगायावल'सो लाफ्लानो गोनां जादोंमोन होननानै बावैसो बरपेटानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खुंजानाय काउन्सिलनि मेलाव बि बक'आ बुंदोंमोन। बेनि थाखायनो काउन्सिलाव थांखि लानानै बि बक'खौ आफादनिफ्राय होखारनाय जायो होननानै सासे NLFB दैदेनगिरिया बुंदों। दावहा दोनथ'नानै सोरखारजों गोजोन सावरायनायाव बाहागो लानाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFB-आ गावस्रानायनि लामायाव। NLFB आफादनि लेङाइ आफादगिरि बि बक'खौ आफादनिफ्राय एरख'नायनि उनावनो NLFB-आ खावनै बाहागोआव गावस्रानायनि थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि आफादनि बादगा हाबा मावनायनि दैयाव लेङाइ आफादगिरि बि बक'खौ एरख'नायनि उनाव दिनै बि बक'आ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गावखौ आफादनिफ्राय एरख'नायनि बागै फोरमायथिदों। बे खौरांगिरि मेलाव बक'जों लोगोसे NLFB-नि माखासे सोद्रोमाफोराबो बाहागो लादों आरो बक'खौ मदद खालामदों। बेनि अनगायैबो NLFB लं लिभ, बि बक' लं लिभ बायदि बायदि स्ल'गानजों हज्रिखावदों। ओरैहाय बि बक'नि आथिखाल थासारि आरो NLFB-नि माखासे लाइमोनफोरनि मदद खालामनायखौ नोजोर होयोब्ला NLFB आफादा मोननै बाहागोआव गावस्रानो हागौनि इसाराखौ रोखायै नुनो मोनो। बेखौबो मख'नो नांगोनदि NLFB आफादाव राजखान्थिनि बार हाबबाय होननानैबो बि बक'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों अजद होदों। थांनाय 21 मार्च 2023 मायथाइनि मंगलबार सानखालि खौसेथि बर' सुबुं आफाद बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइ जयै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि न'आव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै बिटिआर बायजोनि बर'फोरनि गामि सोसननाय हा-हुनि सोलोंथाइनि सायाव सावरायज्लायो। बेवहाय आसामनि गिबि मन्थ्रिया बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथाइनि बिसायख'थिखौ थाबैनो दानानै होगोन आरो बियाबफोरखौबो थाबैनो दाफुंनानै होगोन होननानै खोब गोजोननाय फोरमायदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे बियाब दाखांनायनि उनाव थोजासे रां बावजा फैयोब्ला बिटिआर बायजोनि बर'फोरनि समस्याखौ सुफुंनानै होनो हागोन होननानैबो बुंथियो। सा सानजा रायजो मणिपुराव दुंहाव थासारिनि थाखाय गोबाङानो जोबोद हालाय-हाफाय जादों। बुधबारखालि मणिपुरनि अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव ट्राइबेल सलिडारिटी मार्च एबा हानजा सुरनायाव दावराव-दावसि जानायाव थासारिया गुबुंले जायो। जाहोनाव गोबांसानि जिउ खहा जायो आरो गोबांनि धोन सम्पति खहा जायो। मख'नो गोनांदि मणिपुर सरकारा मणिपुरनि मेइतेइ हारिखौ ट्राइबेल मर्यादा होनो थाखाय थांखि लादोंमोन। बेनिनो हेंथा होनानै थाखानाय 40% ट्राइबेलफोरा हेंथा होनानै बुधबारखालि ट्राइबेल सलिडारिटी हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन।
बे समावनो मोननै हानजानि गेजेराव बुलाय सोलाय जादोंमोन। आथिखालाव मणिपुरनि गिबि मन्त्रि बीरेन सिंहआ बिष्णुपुर, सरासानपुर, कांप'क्की जिल्लायाव 144 धारा जाबसिननानै सानबानि थाखाय मबाइल इन्टारनेटफोरखौ बन्द खालामनो गोनां जायो। आथिखालाव आर्मी आरो पेरामिलिटारि डिप्लय खालामनाय जाबाय आरो गासै सा 4000 सुबुंखौ आर्मीया रैखाथि होबाय होननानै आर्मीनि पाब्लिक रिलेशन्स अफिसार के कर्नेल महेन्द्र रावतआ फोरमायथिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खालपानि बाजारनि साखाथियाव थानाय सौरागुरि गामिनि बिरेन्द्र गयारी मुंनि सासे राफोद आबादारिया गाव हारसिङैनो ड्रागन फिथाइनि आबाद मावदों। आबादारि बिरेन्द्र गयारीया फोरमायथिनाय बायदिब्ला ड्रागननि आबाद मावनाया दिनैसिम 2 बोसोर आबुं जाबाय आरो बियो गिबियाव ड्रागन आबादखौ 2 बिगा गायजेनदोंमोन। बेनि उनावहाय 1/4 बिगा गायदेरनानै गोजाम गोदान गासै 3/4 बिगा ड्रागन आबाद मावदों। गिबि आबाद मावजेननो थाखाय ड्रागन फुलिखौ बांलादेशनिफ्राय बिहरदोंमोन होननानै फोरमायदों आरो फिथाइखौ सालान मोनसे फानखांबाय आरो गायजेननायनिफ्राय बोसोरसेयावनो फिथाइ थायदों होननानै फोरमायदों। आरो लोगोसे फोरमायबावदों दि दायो ड्रागन बिफांनि फुलिखौ बिरेन्द्र गयारीया गावनि आखाइजोंनो गाव बानायनानै फानो। बे फुलिखौ पाठशाला, बरपेटा, झरबक बायदि खाथि खाला जायगायावनो लाङो होननानै बुंदों। आरो गासै 3500सो ड्रागन फुलि फानबाय आरो फांसे फुलियाव 50 राङै फानो होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जम्मु काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लायाव मारवा ओनसोलनि मासनायाव आर्मीनि ALH ड्राव हेलिकप्टारा बृहस्पतिबारखालि फुंनि 11:15 रिंगासो समाव टेकनिकेल जाहोनाव जाब्रबथाय जायो। आर्मीनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हेलिकप्टाराव गासै 3 गाखोदोंमोन। 2आ पाइलट आरो गुबुन सासेया टेकनिशियान इन्जिनियार। पाइलट आरो क'-पाइलट सानैबो जोखोम जादों, नाथाय रैखाथियावनो दङ। गुबुन 3थि सुबुं एबा इन्जिनियारा जेबो दुखु मोनाखै होननानै मिथिहोदों। सांघाई क'अपारेशन अर्गानाइजेशन एबा ASEANनि बायजोआरि मन्थ्रिफोरनि जथुमखौ भारतआ गवायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों आरो मासि दैदेननो लादों। बृहस्पतिबारखालि गिबि सानाव भारतनि बायजोआरि मन्थ्रि डक्टर एस जयशंकरआ ASEANनि सेक्रेटारि जेनेरेल सांमिंजों आलादायै सावरायनानै ASEANनि जथुमखौ भारतनि मासि दैदेननो खाबु होनायनि थाखाय साबायखर जासियो। मख'नो गोनांदि बेनि उनाव डक्टर एस जयशंकरआ रासिया, चाइना, पाकिस्तान आरो उजबेकिस्ताननि बायजोआरि मन्थ्रिफोरजों आलादा आलादायै लोगो हमनानै सावरायबावनो हागौ होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।